Hello everyone, welcome back to my channel. आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायनाय थाबाय। दिनै जों सावरायगोन most beautiful actress हेलेना डेमारनि बागै। स' भिडिअखौ जोबसिम नायगोन होननानै आसा खालामबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिनो माखासे भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय। ओमफ्राय हेलेनाया नोंथांनि फेभरेटब्ला भिडिअखौ लाइक खालामना होदो। थुदे बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। हेलेना दैमारिया बर' सावथुन मुलुगनि सासे बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि। हेलेनानि गुबै मुङा हेलेना दैमारि। हेलेनाखौ माधुरि होननानैबो सिनायनाय जायो। हेलेनानि जोनोमा जादोंमोन 1996 मायथाइनि 8 जानुवारियाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरपाम होननाय जायगायाव जोनोमा जादोंमोन। ओमफ्राय हेलेना दैमारिनि हम टाउना जादों सिमला। दानिफ्राय हेलेनाया गुवाहाटीयाव थायो। तो गाइस दायो जों मिन्थिगोन हेलेनानि पेरेन्ट्स एबा फेमिलिनि बागै। तो गाइस दायो जों सावरायगोन हेलेनानि नखरनि बागै एबा फेमिलिनि बागै। हेलेनानि नखरा दङ बिमा बिफा आरो लोगोसे बिनानाव आरो फंबाय। हेलेनानि बिफानि मुङानो जादों जवाहरलाल दैमारि आरो बिमानि मुङा मनिका दैमारि। बिनानावनि मुङानो जादों सीमा दैमारि, फंबायनि मुङा राहुल दैमारि। हेलेनानि बिफाया सासे CRPF अफिसार। तो गाइस हेलेनानि नखरनि सोद्रोमाया बेखिनियानो। गाइस दायो जों सावरायगोन हेलेना दैमारिनि बडि मेजारमेन्टनि बागै। हेलेना दैमारिनि हाइटआ जादों 5.8 फीट ओमफ्राय वेटआ जादों 55 kg। हेयार कालार ब्लैक, आइज कालार ब्लैक। दाहाय हेलेना दैमारिनि बैसोआ जादों 24 बोसोर। तो गाइस फैदो जों दाना सावरायगोन हेलेना दैमारिनि केरियारनि बागै। हेलेना दैमारिनि गिबिसिन सावथुनानो जाबाय फोथाय खेबस' एज ए चाइल्ड एक्ट्रेस। उन्दै बैसोनिफ्रायनो हेलेनाया मोसानाय आरो लोगोसे फाव खालामनायाव जोबोर आखा फाखामोन आरो गोसो गुदुंमोन। फरायसालिनि बायदिसिना बादायलायनायाव बाहागो लानानै गोबां बान्था आरो मेडेल्सफोरखौ देरहानोबो हादोंमोन। उन्दै बैसोनिफ्रायनो मडेलिंआव गोसो गुदुं थानायलाय हेलेनाया मडेलिंआवबो जाफुंसार जानो हायो लोगोसे आरो बर' सावथुन मुलुगावबो खामानि मावनो खाबु मोनजेनो। नाथाय हेलेनाया बांसिन पपुलार एबा रावजोंबो बांसिन सिनायजायाखैमोन। बेनि उनाव हायनामुलि 6थि खोन्दोनिफ्राय हेलेनाया बर' सावथुन मुलुगाव सासे बयजोंबो सिनायजानाय पपुलार एक्ट्रेस महरै गनायजादोंमोन एबा सिनायजादोंमोन। बिदिनो हेलेना दैमारिया फोरमायस' हायै गोसो आरो गान्जा फाग्ला बेफोरबायदि सुपारहिट सावथुनफोराव खामानि मावबोबाय, बयजोंबो अनसायजादों आरो बयनिबो गोसोखौ बोनो हाहोदों। चलो गाइस अब हम बात करेंगे हेलेना दैमारी की फेवरेट थिंग्स के बारे में। हेलेना दैमारी की फेवरेट एक्टर है रणवीर सिंह एंड फेवरेट एक्ट्रेस दीपिका पादुकोण एंड फेवरेट सिंगर सोनू निगम, बिट्टू नार्जारी एंड फेवरेट फूड पिज्जा एंड फेवरेट मूवी बाजीराव मस्तानी। फेवरेट गेम है फुटबॉल। चलो दोस्तों ये था हेलेना दैमारी की सबसे पसंदीदा चीजें। तो अब हम बात करेंगे हेलेना के हॉबीज के बारे में। हेलेना ट्रैवलिंग करना पसंद करती है और मूवीज देखना पसंद करती है। इसके अलावा डांसिंग और सिंगिंग करना भी पसंद करती है। बेनि उनाव
हेलेना दैमारिनि केरियारनि बागै सावरायोब्ला नर्थ इस्ट इन्डिया फेशन उइक बेफोरबायदि फेशन श'आव बियो बाहागो लाखांबाय। बेनि उनाव जों हेलेना दैमारिनि प्रफेशननि बागै सावरायोब्ला एक्ट्रेस आरो मडेलिं होननानै मिथिनो मोननाय जायो। बेनि उनाव लोगोसे आरो हेलेना दैमारिया माखासे एडभार्टाइज आरो एसामिस एलबाम आरो मुभिसफोरावबो खामानि मावबोबाय। थुदो बिदिब्ला लोगोफोर, दाना जों सावरायगोन हेलेना दैमारिनि सोलोंथाइनि बागै। हेलेना दैमारिया स्कुलिं खालामदोंमोन सानराइज इंलिश मिडियाम स्कुल सिमलानिफ्राय। बेनि उनाव कलेजिं खालामदोंमोन कृष्णकान्त हेन्डिक जुनियर कलेज पाठशालानिफ्राय। बेनि उनाव BA खौ पास खालामदोंमोन प्रागज्योतिष कलेज गुवाहाटीनिफ्राय। चलो फ्रेंड्स, अब हम जानेंगे हेलेना की सैलरी और इनकम के बारे में। शी चार्जेस पर मूवी अप्रोक्स 40 to 50,000 रुपीज। रिलेशनशिप के बारे में बात करें तो अभी हेलेना फिलहाल रिलेशनशिप में है, वो ऑफिशियली अनाउंस नहीं किया गया है। तो गाइस, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। हेलेना दैमारिखौ नोंथाङा माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थानो दाबाव। जोबथारनायाव आंनि गोसोनिफ्राय खनसे साबायखर बावहरबाय। लोगोसे आंनि चेनेलखौबो गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। Thank you friends for watching this video and subscribe to my channel for more videos and click the bell icon for notification. Thank you.